जोंहा मोनसेल' जोंनो आजादि नांगौ, जोंनि बड'लेण्ड नांगौ, जोंनो बर'नि मोन्थाय नांगौ। 3,500 बिगाखौ मानो फानना जानांगौ, बे मोनसे जोंहा माथायाव हाबगासिनो। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा प्रमद बर' सारनि हेंथायै थामहिनबा इउपिपिएलनि हेंथायैनो गोबां खुद्रिसारदों रायजो राजाफ्रा आरो गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। फारसेथिं जोंहा खाम्फा बरगयारी सारनि कल रेकर्ड, जे बिपिएफआव थानाय समाव माबायदि कल रेकर्ड रायलायदोंमोन बिनि बिसय हाग्रामा महिलारी सारा गावनि जे जयनिं हाबाफारि बेवहाय दामनानै होदों आरो बक्सआव लगायनानै होदों रायजोफोर। दा गुबै बाथ्राया बेसो, दिनै 3,500निबो हाखौहाय दिनै मानव गेदेर प्रमद बर' सारा फाननानै जाबाय। बे बाथ्राखौ गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा बुंदों रायजोफोर। दिनै सिंगार बिथाङा गुबुन हारिनि सिंगार, अब्लाबो दिनै जोंनि बर' रावजोंनो बर' भाषाजोंनो दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै बुंदों रायजोफोर। दा नोंथांमोना फुल जोबजासे नायनायनि उनावसो जोबनायावसो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला रायजोफोर नोंथांमोना नायदो, स्क्रिनाव होबाय आं। सासे मेथाइ खनग्रा हिसाबै आं गासैजोंबो थागोन, बेखौनो मेगन सायो। नै हाग्रामा सार थाबाय, हाग्रामा सारनिफ्राय खै लाख मोनखो होनना आंखौ सोंबाय। मा खोथा बेलाय? रिहन सार थाबाय, खै लाख मोनखो होनना सोंबाय। मा खोथा बेफोरो? बिजेपिजों दसे थाबाय, बेखौनो एन्सारानो एखे कुइसन एन्सार। बुरबक नामा आङो? जाथि फानना जाग्रा नङालै। जोंहा मोनसेल' जोंनो आजादि नांगौ, जोंनि बड'लेण्ड नांगौ, जोंनो बर'नि मोन्थाय नांगौ। 3,500 बिगाखौ मानो फानना जानांगौ, बे मोनसे जोंहा माथायाव हाबगासिनो। बेखौ सोर बुजिदोंलै? खस्थ'खौ मा सिंगारल' सानदों नामा नोंथांमोना? सिंगारजों लोगोसे आंहा मोनसे एक्सट्रा पावार दं, जायखौ बुङो नोंथांमोना मा बुजिगौ? जोंनो हारिमु नांगौ, आसाम नांगौ, जोंनो बड'लेण्ड नांगौ। नैबेसो खोथाया। जाय जाथों बर' हारिनि जेब्लाबो देरहाथों बिपिएफ जिन्दाबाद। बिजेपिजों थाङो, सोरजोंबा थाङो, बेजों खोथा गैया। जों माने इउपिपिएल जाथोंसैलाय, बेजों खोथा गैया। यारिफोरनो फानजोब्बाय, बेजों खोथा गैया। नों बेसेबां नायो नायबाय था। नों बेसेबां नायो नायबाय था, मिथिबाय? नोंसोर बायदिया गाबि गासिबो गैया बेथा। बे गाबि नोंसोरो मानसियानो नङा। हगारनानै हो जेखुबा बेथा इउपिपिएल। नोंसोर गोदो मानसि गावनो हानायखौ दा गावनो हाबाय। बेसे गिदिर जों नोंनि नाम्बारा जाबाय दे, जाबाय दे, जाबाय। नों माने गोबाव आदसा नोंलाय बबावसो दंबाय? सिगिनाय नङा, आं नाय खोथा बुंदों। Allah kutka haram jahat. Akan sekalian fai gaban fai. Gaban fai kutka. Allah. Biar kami kutka. Kutka haram jahat. Kutka. Gaban fai. Kutka. Allah. दे बढ़िया। ओके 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 प्रमद बर'आबो सासे गुन्दा गारिसो बियो, मोनथिबाय? बे गुन्दा नारिसो बियो। जोंनो बेखौ प्रमद बर'नि बलबेटखौ जोंनो नाङा। गावनि न'आव बानायनानै लायोथो, जोंनो नाङा बेखौ। जोंनि जायगायाव जों सोआ, जोंनो नांगौ हा, जोंनो हा नांगौ। गाव लाबोदों, गावनि न'आव सोनानै लायथो बे खामानिखौहाय। जोंनो नाङा। दिनै देवानिफ्रा जोंनाव फाननानै हाखौ जानो नागिरदों। जोङो बेखौ दालालिखौबो जोङो सोआ। जोंनो नाङा, आदा कम्पानिबो जोंनो नाङा। आदानि कम्पानि गो बेक।
जोंनिखा बे हाखौ आदानि कम्पानिनि जों होआ जिउ होगोन थै होगोन आदानि कम्पानिखौ जों जाहोआ आदानि कम्पानिखौ बे আমার মাটি আমারই থাকবে আমার মাটি আমার লাগবে আমার দাবি পূরণ করো এবার দাবি সুষমা হাই হাই প্রমোদ বড় হাই হাই जोंनि दाबिखौ पूरन खालायथों जोंनि दाबिखौ पूरन खालायथों आदानि कम्पानिखौ जों जाहोआ बे हाया जोंनिखा बे हाया जोंनिखा आदानि कम्पानिनि खुदिखौ जों जाहोआ फैखायोना सावो दानसियो बे प्रमद बर'आ लिंगु थाम्फै ना मामा बेनोमोन नामा बर'नि थैसोबग्रा बे थाम्फै गाज्रि बर'नि थैसोबग्राया प्रमद बर'आनोमोन नामा माबे खनायाव थानानै थैसोहरबाय थादों बियो प्रमद बर'आ अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय खोनाखाबाय नङा होनब्ला दिनै गुबुन हारिनि सुबुङाबो दिनै जोंनि बर' हारिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनो हानाय गोहोआ फैबाय दिनै सोरनि दिनाव गोहो फैखो दिनै मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकार थानाय समावसो दिनै गुबुन हारिनि मानसिफ्रा गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा दिनै जोंनि बर' हारिनि फारसे सोंखारनायखौ जोङो बांसिनै नुनो मोन्दों दिनै गुबुन हारिनि मानसिफ्राबो दिनै जोंनि बर' हारिखौ गिनायाव गैला दिनै बर' हारिनि फारसेबो दिनै गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा गोबां खुद्रिसारो गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों नैबे इउपिपिएल सरकार थानाय समाव रायजोफोर दा अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिनो मोनखो थारैनो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि समावनो दिनै जोंनि बर' हारिनि जे बायदि पावार बेफोर गोमालांजोबनो हमबाय ना हमाखै बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब